अच्छा लगा, उदांश्री का कोई वीडियो अच्छा लगा हो तो उसमें लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर कीजिए। बहुत अच्छी लड़की है और बहुत हमें आशा है आगे जाके अच्छा वीडियो बनाएगी। वेलकम बैक टू माय चैनल। आज मैं रूम में रहकर बोरिंग मिलने से ये मेरा दोस्त लोग भी आया है। देखो इधर आओ। हम लोगों का एग्ज़ाम खत्म हो गया तो हम लोग घूमने के लिए आ गए। अभी तेजपुर के नए विशाल में है। जों दिनै बेरायनो फैदों, आंनि लोगोफोर फैदों। एसे शपिं खालामनोसै आरो। दा नायबाय थादों मा मा लायो इसोरो। आंनाथ' फैसा गैया, आं लाया। इसोर लागोन मा मा लायो। अच्छा कुर्ता है ये नई विशाल में। ये दोनों कुछ खरीदेगा, मुझे भी खरीद के देगा शायद ना। कुछ देख रही है ये दोनों। रिजाइबो दं नै मोजां मोजां दं कुर्ताफोराबो। सोरबा फैबा मालाबा हाबलांना लांनो हागोन। क्रिसमासनि अफार होगासिनो दं विशाल गोदानाव। बाय वान गेट वान फ्रि, गांसे बायबा गांसे फ्रि मोनखायो। 500 ल'सो अनलि। सोरबा लांबा लांनो मेरला दं। दा फैसा गैथ'आ, आं दा लांथ'आ, उनाव लांगोन। आरो ओरैजायबो मेरला दं नै सेन्देल बायदिसिना। छोटा होगा बहुत आइटेम्स मोनो बेफोराव, माने बहुत बेलेग बेलेग मोनो। सेन्देलफोराबो गोदान गोदान फैदों नै। बेसेनि बेलाय 299 अनलि नै। मोजां मोजाङानो दं एसे। सोरबाबो फैबा लांनो हागोन आरो। नै बिमाफोरनि थाखाय बिदि सेन्देल दं। 30 थाखाखाय प्राइस गैया। एसे दं इनि प्राइसआ 119, 159। और कांची भी है इधर, अच्छा अच्छा वाला। थर्ड फ्लोर दं, बेवहाय जेन्ट्सफोरनि दं नै माबायदि माबायदि दं नायनो हागोन। ये लड़के लोगों का है, ये देख सकते हैं क्या लंपेन्ट बायदिसिना दं। ओरैजायबो दं नै, ओरैजायबो ट्रेकसुट दं हौवासाफोरनि मोजां मोजां। 399 माने 400 फोरनि दं। ओमफ्राय गस्ला सार्टबो दं, गस्ला सार्टबो मोजां मोजां दं। 499 बेफोरो कटननि मादां। 299 का है ये, कॉटन का है। अच्छा है लड़का लगा के लिए। और इधर नहीं गासिखौबो मोनजोबो। नै बेगखौबो जा मोजां मोजां दंखायो। गासिबो बुस्थुखौनो मोनजोबो आरो दा बेयाव मा लुगैयो लुगैनाय बायदिखौनो मोनजोबो। फैसाल'सो थानांगौ जायखिजाया। आंबो मोनसे लाबाय नै 99 ल' आंना खम दामि काप मोनसे। आरो बिसोरो मा मा लायो देखायबावनोसै ओरै फैदो।
जादों नायनि ओरैजाय अबेसो दङ अबेसो दं नै इयाव टेडी बायदिसिना दं गथ'फोरनि थाखाय नै मोजां मोजां तुम दोनों क्या खरीद रही हो दिखाओ दिखाओ मुझे भी यहाँ पर आके कैसा लग रही है तुम लोग दोनों को क्या ऐसा लग रहा है कैसा लग रही है कैसा फील हो रही है अच्छा देखिए हमने क्या लिया हमने कप लिया कप का सेट लिया प्राइस अच्छा में मिला इसलिए लिया आप लोग भी कभी आने से ले सकते हैं यहाँ पे इधर बच्चे लोगों के टेडी भी है नहीं माबायदि दं और नै ओमफ्राय जे बल बायदिसिना दं माने गासिबो रोखोमनि मालखौनो मोनो बेयावहाय मा लुगैयो एक्चुअली बेयाव गासिखौबो मोनजोबो ओमफ्राय आरो मा दं ओरै देखायबावनोसै नै एसे बाहेरसे इदि नुहुरो सिङाव आरो नुहुरदोंना नुहुराखैथाय जों दा माने 4th फ्ल'राव दं एक्चुअली जोंहा गोदान बिसालाव फैदों आरो दिनै दा खोन्थाथ'वाखैमोन खोन्थाबाय सारप्राइजबो नै ओरैजायबो दं ओरैजायबो दं बहुद दं बे गथ'फोरनि गेलेग्रा बायदिसिना दं सोरबा सोरबा ओमफ्राय आरो ओरैजायबो दं बायदिसिना नै मानसिफोर लागासिनो दं बारा क्लियारलि फैयाखै जानो हागौ गथ'फोरा गासिखौबो मोनजोबो होनबायना फैसाल'सो थानो नांगौ एक्चुअली माबा मोनसे लाबाय एसे बांसिन लादों आं बारा लायाखै क्या लिया तुम दोनों ने हमने टावल लिया उसके बाद ये वाला थाल लिया उसके बाद कप सब लिया ज़्यादा नहीं लिया पैसा नहीं है ना हम लोग के पास अभी जाने वाली हूँ हम लोग और वीडियो को देख के कैसा लग रहा लाइक दबाओ तुम दोनों नहीं हम लोग अभी भी कपड़ा देखने में बेची है बोलो ये लाइक करो शेयर करो दा जों थांनोसै ओमफ्राय सानै मा होनो क्या बोलेगा आप लोगों को अगर ये चैनल अच्छा लगा उदांश्री का कोई वीडियो अच्छा लगा हो तो उसमें लाइक कमेंट और सब्सक्राइब जरूर कीजिए बहुत अच्छी लड़की है और बहुत हमें आशा है आगे जाके अच्छा वीडियो बनाएगी तो नेक्स्ट एपिसोड में आएगा बाय बाय